आदाया सुमफ्राम फिथाइ जानो? आं जाया। मानो? आं जानो बादों। जायाब्ला आं गाज्रि मोनगोन। मानो? ओरैनो। मानो ओरैनो? नों मानो बिब्दि आब्रा खालामनो हामा? मानसिफ्रा नुब्ला मा साननो? नों मानोथो आं फिथाइ होनायखौ जाया? बिदिब्ला नों आंखौ गाज्रि मोनो? बेवहाय मोजां मोननाय, गाज्रि मोननायनि मा बाथ्रा दं? बुंबायना आं जानो बादों होननानै। नङा, नों आंखौ थगायदों। नों आंखौ गाज्रि मोनो। बेनिखायनो एरा खालामो। बे गाज्रि मोननायनि बाथ्रा नङा बिनानाव। आं नोंखौ बोरै बुजायबावनो? हद बिदिबा जानोसै आं। खोनाई खोमसि हर गेजेराव दुखुथिया हाफिसादाव गाबनाय निखार नांहाब हां मासुर हाब मानिबा देंखो बोयो आयो आंबो सुसुमोनाङो उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव सिमाङाव नुयो आं दाबो नोंनि आयना महर अराय समाव खोनायो आं दाबो नोंनि गोदै गारां उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव नोंहा दिनैनिफ्राय आंनि न'आव ओंखाम गैला नों ओंखारलां दिनैनो दानो बोसोरथामनि मादाव हाखौ खारिज खालामाब्ला ड्रप खालायनाय जासिगोन आइ बैसोमुथि समायलायो आं नोंखौ आं मोनबारुनि जिन्ज्रिनिफ्राय उदां खालामगोन जिनै बोसोरनिबो बांसिन खामानि मावना जाफुंसार जानो हानाय सुसिला ब्रह्मआ गावनि बिउटि वर्ल्ड बिउटि पार्लर एन्ड ट्रेनिं सेन्टारनि गेजेरजों 3 दान आरो 6 दाननि थाखाय फोरोंथाय होनाय जायो। जों मिथिगौ आथिखालाव बिउटि पार्लरनि गेजेरजोंनो गावखौ गसंथानो हानाय राहा खालामनानै लानो हायो। बिउटि वर्ल्ड बिउटि पार्लर एन्ड ट्रेनिं सेन्टारनि सरकारि रेजिस्टार नम्बर 18042101168 नोंथाङा गोनांथि जायोब्ला बङाइगावनि बिओसि गेट एबा नर्थ बङाइगावआव थांनानै सुसिला ब्रह्मखौ लोगो हमनो हागोन आरो 7002124288 एबा 8876820543 जानबुं अनजिमानि गेजेरजों खौरां लानो हागोन।